खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों, बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। गिबि खौराङाव दङ गोबां दाजाब दानख'नि उनाव बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा एबा सिनायजाग्रा फेस्ला फावखुंगुर फैला बरगयारिया मानास विधानसभा बियाबनिफ्राय दिसपुरनि जांख्लायाव गाखोनायनि टिकेटखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय मोननो हाबाय। गोबां समफोरावनो फैला बरगयारिनो एबा जोंस्रां ब्रह्मनो टिकेट होयोब्ला देरहागोना रोखा होननानै गोबां सुबुंफोरा एबा गोबां बिथांखौ मदद होगिरिफ्रा बुंबोबाय थादों। बिटिसि एसेम्बलि बिसायख'थियावबो बिथांनो एमसिएलएनि सिट होनांगौनि थाखाय गोबां बाथ्रा सावरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। जोबथारनायाव फैला बरगयारिनो जानो गोनां विधानसभा थामहिनबा आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय 41 नं मानास विधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिथांनो बिजाथि महरै होबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिटिसिनि मोन 15 बिटिसि बियाबाव बिपिएफ आरो इउपिपिएल पार्टिनिफ्राय दासिम फोसावजानाय बिजाथिफोरा सोर सोरनि फारागथियाव गेलेगोन। थामहिनबा बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबनिफ्राय बिपिएफनि सोर बिजाथिया इउपिपिएलनि सोर बिजाथिनि एगेन्स्टआव बिसायख'थि गेलेगोन, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों। जों मिथिगौ बिपिएफ आरो बिजेपिआ एनडिए हिसाबै मोन 15 एलएसिआव राननानै गेलेनो थांखि लादों। बिपिएफनिफ्राय सा 11 आरो बिजेपिनिफ्राय सा 4, बेराफारसेथिं इउपिपिएलआ हारसिङै मोन 15 एलएसिआव गेलेगोन। बेबायदिनो 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय सभाराम बसुमतारी आरो इउपिपिएलनिफ्राय अनिन्द बसुमतारीया गेलेगोन। 2 नं दतमा एसटि बियाबाव बिपिएफनिफ्राय रबिराम नार्जारी आरो बेनि फारागथियाव इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन राजुकुमार नार्जारी। 3 नं क'क्राझार एसटि बियाबाव बिपिएफनिफ्राय सेवली महिलारी, फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय बिथांजोनि एगेन्स्टआव गेलेगोन लरेन्स इस्लारी। 4 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय रुपम रय, फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय प्रतिभा ब्रह्मआ गेलेगोन। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफ दोलोनिफ्राय डक्टर रिजुल करिम, इउपिपिएलनिफ्राय आयुब हुसेन मण्डल। 19 नं सिडली चिरां एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय फानिराम ब्रह्म, फारसेथिं इउपिपिएल पार्टिनिफ्राय बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन रन्जित बसुमतारीया। 41 नं मानास बियाबाव बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारी आरो बिथांनि एगेन्स्टआव इउपिपिएलनिफ्राय बावैसो सिगां फोसावजानाय एबा बिजाथि मोननो हानाय फैला बरगयारि एबा जोंस्रां ब्रह्म। बेबायदिनो 42 नं बाक्सा एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय मनीश्वर ब्रह्म, फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय बिथांनि एगेन्स्टआव गेलेगोन राकेश ब्रह्म। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर, फारसेथिं इउपिपिएलनिफ्राय बिथांनि फारागथियाव गेलेगोन नेरसोन बर। 46 नं अदालगुरि एसटि बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय रिहन दैमारी आरो इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन दिपेन बर'आ। 47 नं मासपाट बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय सरन बर, इउपिपिएलनिफ्राय गेलेगोन बिथांनि एगेन्स्टआव रबिन्द्र बसुमतारीया। 43 नं तामुलपुर एसटि बियाबनिफ्राय इउपिपिएल पार्टिनिफ्राय प्रमद बर, बेनि हेंथायै बिजेपिनिफ्राय बिश्वजित दैमारी। 20 नं बिजनी बियाबाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय कमल सिंह नार्जारी आरो बिजेपिनिफ्राय अरूप कुमार दे। 44 नं गरेश्वर बियाबाव इउपिपिएल पार्टिनिफ्राय पवित्र बर आरो बिजेपिनिफ्राय भिक्टर दास। 48 नं टंला बियाबाव इउपिपिएलनिफ्राय बिजाथि मोनदों जयन्त राभा, बिजेपिनिफ्राय बिकन चन्द्र डेका। रायजो राजा नोंथांमोना बिटिसिनि बबे बियाबाव बबे पार्टिनि बिजाथिया देरहासार जागोन कमेन्टनि गेजेरजों फोरमाय हरनो हागोन। मोनसे दुखुनांथाव जाथाय। मैया मोनाबिलिनि 5 रिंगायाव सिमोन सापरियाव गारि जाब्रबथायजों सिमोन सापरि सेनियर सेकेन्डारि फरायसालिमानि इंराजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा बिजय औवारिया रुंसारि जायो। हरखाबै बिथांनि रुंसारि जानायखौ फरायसालिनि गोरायुं फोरोंगिरिनि मावफारिया आरो फरायसाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि सेनियर सेकेन्डारि फरायसालिमानि इंराजि बिफाननि लेङाइ बिबुंगोरा आरो मोनसे समनि धेमाजि जिल्ला एबसुनि बारग' नेहाथारि लोगोसे समाज सिबियारि बिजय औवारिया फरायसालिनिफ्राय न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो मैया मोनाबिलि 5 रिंगासो समाव सिमेन्ट सापरि पुलिस थानानि लांगोना मोखाङाव हरखाबै मटर साइकेलनि जाब्रबथायजों रुंसारि जानानै थाङो होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे नोजोर बोथावना 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव दिनै बिजाथिलाइ गथायनायनि सिगां इउपिपिएल पार्टिनि बिजाथि प्रमद बर'आ गावनि बेरेखा बादायारि एबा बादायगिरि बिश्वजित दैमारीखौ खुलुमनायखौ नुनो मोन्दों।
जेराव खुलुमनानै बोर लानायखौ नुनो मोननाय जादों प्रमद बर'नि। बावैसो सिगां रोजा रोजा मददगिरिफोरखौ लोगोआव लाफानानै प्रमद बर' आरो बिश्वजित दैमारिया बिजाथिलाइ गथायबाय जिल्ला मावख'आव। बेबायदिनो गोबांथार सायख'जानाय एबा बिजाथि मोननायफोरा दिनै गाव गावनि जिल्ला मावख'आव बिजाथिलाइखौ गथायदों। मख'जाथावदि लोब लोब रायजोफोरनि मददजों 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव नमिनेशन बिलाइखौ गथायबाय प्रमद बर'आ। इउपिपिएल हान्जानि गोबां मददगिरि, बिबानगिरि आरो रायजो राजाफोरखौ लोगोसेनो लाफानानै नमिनेशन बिलाइखौ गथायबाय प्रमद बर'आ। नमिनेशन बिलाइखौ गथायखांनायनि उनाव प्रमद बर'आ बुंथियोदि फैबाय थानाय समाव बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन आरो सान्थि गायसननायनि उनाव जों जौगाथायनि खामानि मावनो गोबां दंबावो। जोंनि हारिनि जौगाथायनि थाखाय खामानि मावनो थाखाय गोबां दंबावो। जोंनि ओनसोलखौ, गामिखौ, जोंनि हालामखौ जौगाखांहोनो थाखाय जों जायगानि रिजिनेल पार्टिखौ अरायबो मदद खालामनो नांगोन। नेशनेल पार्टिया बे जायगानि, बे ओनसोलनि जौगाथायनि खामानिखौ जेबो साना। बिथांमोना हादोरनि गिदिर गिदिर बाथ्राखौल' सानो। जों बादि फिसा फिसा हारिनि बाथ्राफोरखौ साननो सम गैया आरो खामानि मावनो ओंखारा। बेनिखायनो ओनसोलखौ, गामिखौ जौगाखांहोनो थाखाय जों इउपिपिएल हान्जा एबा रिजनेल पार्टिखौ मदद खालामनो नांगोन होनना बिथाङा बुंथियो। फिन आरोबाव चिरां जिल्लानि बिजनीयाव बिसायख'थिनि हिंसायारि जाथाय। बिपिएफनि मददगिरिफ्रा बिपिएफनि मावखुलियाव खहा खालामदों गोबां बायदि मुवा बेसाद। बेबादिनो 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव एनडिएनि बिजाथि अरुप देखौ गनायना लायाखै बिपिएफनि मददगिरिफ्रा। बिजनी बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि नागिरनानै हेंथा खुद्रिसारदों बिपिएफनि मददगिरिफ्रा। बिपिएफ हान्जानि गोबां मददगिरिफ्रा 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव बिपिएफनि बिजाथि थिसननांगौनि दाबि खालामदों। मख'नो गोनांदि 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव बिपिएफआ एनडिए हिसाबै बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देखौ बिजाथि फसंदों। नाथाय बिपिएफनि मददगिरिफ्रा एनडिएनि बिजाथि अरुप देखौ गनायनानै लायाखै। नांगोल सिननि अनगा गुबुन जायखिजाया सिनाव भट होनाय जानाय नङा होनना हुमखि होदों मददगिरिफ्रा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।